जेब्ला गावनि मानसिया गोजानाव थाङोब्ला अब्ला बयबो बुङो बांद्राय सिन्था जानाङा होननानै, सोरखौबा मोनगोन होननानै। नाथाय सोरबाया बेखौ बुजिया, मोजां समा बे टाइमावबो जेबो जाया, जायनि थाखाय मोजां समा जायो। गोसोआ नागिरो सोरखौबा थार गोसोजों मोजां मोनो होननानै। जोङो मोजां मोनलायनाय, गोसो थोलायनाया मोनसे सम फैयो, बे समावसो समनि आंखाल जानानै खाथिसिम फैयो। गावखौनो गाव बेसेबां एक्सपेक्ट खालामबाय थानो, नाथाय बिसोरनि थाखाय एक्सपेक्ट जालांनो हमबाय। नोङो बेखौ मानो इसेबां सिन्था खालामबाय थादों? मानसिफ्रा बुङो, जेब्ला गावनि मानसिया गोजानाव गारनानै थाङो अब्लासो दुखुआ जायो, अब्लासो बे दुखुखौ बुजियो। नों बेखौ सिनायाब्लाबो नोंखौ बियो सानसे नङा सानसे गोसोखांफिनखागोन। जेब्ला बियो हारसिं दरसियै जिरायनानै थागोन, अब्लासो सानगोन बियो, आंनि गोसोआवबो सोरबा सासे दङमोन सिगां होननानै।